बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापरि ओनसोलनि बे एसबि गोजौ गेजेरारि फरायसालियाव दंफैयो। बे हाई सेकेन्डारि एसपि स्कुलाव आं दंफैयो। बे बर' हाई सेकेन्डारि एसपि स्कुलाव माखासे दिनैनि जिनाखि दै लोमजानानै हालाय हाफाय जानाय माखासे बर' न'खरनि सुबुंफ्रा बेयाव दंफैयो, बिथांमोना रिलिफ थाफैदों आरो बे समाव आं बिथांमोननिफ्राय मोगा मोगियै मोनथिनो नाजागोन दि बिथांमोना बेयाव रिलिफ थाफैनानै माबायदि सुबिदा मोनदों आरो मा जानाय लोंनायनि सरखार फालेरनिफ्राय मा मा बेब'स्था खालामदों आं बेखौ एसे मिन्थिनो नाजागोन। बेवहाय माखासे रायजोफ्रा बेयाव ज' जानानै थुबुर जानानै दङ। आं सिङाव हाबलांनो नाजाबाय। केमेरा पार्सन बिथांखौ आङो माखासे बे भिजुवेलनि दारै आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। मानो होनोब्ला बे एसपि स्कुलावनो माखासे बेबायदि दै लोमनानै हालाय हाफाय जायोब्ला बेयाव थाफैनो गोनां जायो आरो बेबायदिनो रिलिफ थानानै बेवहाय आस्रय लानांगौ जायो। बेवहाय केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बेयाव जोंनि बर'नि रायजो राजा माखासे रायजो राजाफ्रा बेयाव रिलिफ थाफैदों आरो बिथांमोना दङ। आङो सरखार फालननिफ्राय मा मा मोनदों मोनाखै आं बिथांमोननिफ्राय एसे मोनथिनो नाजागोन आरो माबायदि सुबिदा खालामना होदों बेखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बिथांमोननिफ्राय आङो थोंजोङै मोगा मोगि मिथिनो नाजाबाय। बेयाव जोंहा आयं सासे नुदों, आयंनिफ्राय मिथिनो नाजागोन। नोंथांमोना बेसे सम जाखो इयाव फैनाया? जोङो दहायो 12थासो समावनो मोनफैनाय जादों खोमा। 12थासोआव। बिनिफ्राय दायो थानो थाखाय खस्थ' मोनाखैना? खस्थ'बाबो थानांसिगोन माथो खालामबावनो। ओरैनो न'आव दै हाबजोबदों नामा फुरा? न'आवथ' दैया हाबजोबदों आरो दैया जोंना सेरें दैमा दंना, बे सेरें दैमायानो बुसावजोबनानै लोमहैदो आरो मा। बेनिफ्राय दा जानाय लोंनायखौ सरखारनिफ्राय मा होनो नागिरदों? सरखारनिफ्रायनो संगासिनो दं, मा मा होदोंथाय जोंबो संनाय जायगायाव थांनाय जायाखै। बिदिनो आलुफोर दालिफोर संनो होदों खोमा। बेखौनो जानांसिगोन आरो माथो खालामबावनो। नोंसिना गामिया मामोन? जोंना गामिया बोरिमुरि। गंबैसो बेयाव बर' न'खरफ्रा फैदों दा? बेसे फैदोंमोनथाय आंबो बारा गोसोआव गैला नालाय, फैदों खोमा। ओरैनोथ' 50थानि खाथियाव दं नङा होमबा बर' न'खरफ्रा? खावसे फैनाय जादों आरो दै लोमजानाय गथ' गथायफोरबो फैदों? गथ' गथायफोरबो फैदों। दै लोमजानायफ्रा फैनाय जादों। थारैनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लाइमोन सिख्लाफोराबो बेयाव दङ नुनो मोनदों। ओरैजाय बाबु दं, आं बाबुनिफ्राय आं एसे मिन्थिनो नाजागोन। बाबु, नोंसानि न'आ दै लोमदों? लोमदों। बेसे गोथौ जानाय दैया? न'खौ मा लोमनानै थानो जायगा गैला नामा? ओंहो गैया। गैया? न' सिङाव दै हाबदों नामा? हाबदों। बेसे क्लासाव फरायो नों दा? आङो क्लास 5आव फरायो। स्कुला नोंसिना बहाव फरायोमोन? बोरिमुरियाव। नोंसिनि स्कुलावबो दै हाबदों ना? हाबदों। हाबदों। हाबदोंना? दाथ' क्लास खालामनो हायाखैना फरायसालियाव? सोलोंथाइ लानो हायाखै? हायाखै। नंगौ, नोंथांमोना नुनो मोनदों आं बड' लाइभ 24नि खौरांनि दारै आं दहाय एसे फोसावखादों जिथुनाखि बोरिमुरि बर' गुदि फरायसालियाबो दैजों लोमजानानै बेयाव क्लास खालामनो हायाखै, मोनसे उसुबिदा जानानै दङ आरो बिनिखायनो बेवहाय बोरिमुरि गामिनि 50निफ्रायबो बारा बर' न'खरफ्रा जिथुनाखि हालाय हाफाय जानांदों आरो बिथांमोना बेयाव रिलिफ थाफैनो गोनां जादों आरो बेयाव फरायसाफोर उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसाफोराबो बेयाव रिलिफआव थाफैफानो गोनां जादों आरो लोगोसे बिथांमोननि गामिनि गुदि फरायसालि बोरिमुरि बर' गुदि फरायसालियाव दा क्लास लानो हानाय मोनसे अबस्था गैया। दैजों लोमदावनानै दै सिङाव दङ बे फरायसालिया। दा बेयाव गोबां खस्थ'जों बिथांमोना भुगिनो गोनां जादों आरो बेवहाय बेखौनो बुंनांगोन, मानो होनोब्ला बोसोरफ्रामबो बे बोरिमुरि गामियाव जेनाखि दै लोमबाय थायो आरो बे दै लोमनायखौ सरखारनि फालरनिफ्राय बा सरखारखौ बिथांमोना खावलायबाय थादों दे थाबैनो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होनांगौ। जिथुनाखि माथावरि, बे माथावरि बायफ्लंनायखौ थाबैनो खोथेना होनांगौ आरो मोजां खालामना होनांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेवहाय बेखौनो बुंनांगोन, मानो होननानै बुङोब्ला
धेमाजि जिल्लाया फ्राय ओनसोलावनो जेनाखि दै लोमनानै बेबायदि दैबानाजों भुगिनो गोनां जायो आरो थिग बेबायदिनो सिमेन्ट सापरियाव बे ओनसोलाव माखासे गामिफोर दङ जाय गामिफ्राव दैया लोमनानै बोसोरफ्रामबो आबाद फोथार माइ आबाद बेबायदिनो गोबां बारि बागान बेफोरखौ लोमसावनानै सिलिंखार खालामबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव आङो खौरांगिरि बिनाराम बसुमतारी असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि जानानै धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनिफ्राय गोजोन्थों।